अन्नायनि आन्दोआव थाखुमानानै थायो गोबां मिजिंनि गाबख्रावनाय सिमांफोरा। गोदो गोदो उन्दुहाबनानै निजोम हराव, नाथाय आखाइ फोलाव फोलाव हान्थिलांदों आं दुखुखौ बिखायाव गोबा गोबा। आगानफ्रोमबो जिउनि बैथा गैयै जिउ लोरगिखौ लानानै रिउ रिउ सिमां सुजुना, फिसा मिजिंनि लामा हान्थिना बे फैलाव बुहुमनि बिखायाव। नाथाय गैया दाबो अराय गोजोन। आं जायखौ हास्थायो, आं जायखौ लुबैदों, बियो जाबाय अन्नायनि गुमुर गुवार मिथिंगा बिखानि। जिउ सोलेरा बायग्लिदों, जिउ बुब्लिया मेंग्लिहाबदों। गोजोननि लामा हान्थि हान्थि मोनहैगोन माब्ला अन्नायनि जिउ दिङा। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो